खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय लोगोसे आंनि अनसुलि साबस्क्राइबारफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आं दिनै फैफिनबाय फिन फिल्मनि खोथायावनो जाय दावगाफुनाय डाइरेक्टर्सफोर दं बिथांमोना रोंथारनांगौ बेखौ रोंब्लाथाय माने जोंनि फिल्मा गाहाम जायो आरोखि आं बिदिनो जायफ्रा नायो बिथांमोननि थाखाय बे माने भिडिअफोरखौ हरबाय थागोन फिल्मनि बागै जाय बिथांमोना नायनो गोसो जोबजासिम नायदो अब्ला एसेबाबो बुजिगोन दाना खोथाया जाहैबाय फिल्मा बोरै जायो फिल्मा फिल्म मोनसेया जायो सिक्वेन्सआ जायो सिनफोरा जायो शर्ट्सफोरजों दाना शर्ट्सफोरा बोरै जायो एज पार केमेरामेननि दारै जों शर्ट्स मोनो आरो खायसे एज पार डाइरेक्टरनि मथेबो शर्टफोरखौ लानाय जायो दा एज पार केमेरामेन माने केमेरामेनजों मोननाय शटफोरखौसो जोङो बांसिन गोसो होयो एडिटिंआव एडिटरफ्रा बे जाहैबाय एक्सट्रिम लं शट माने उइथ लकेशना जोबोद समायनाब्ला नोङो लकेशनखौबो लाफानानै एकदम गिदिर माने मास्टार शटबो बुङो जोंनिथिं एक्सट्रिम लं शट बुङो बेखौ माने फिल्मनि सोदोबाव बे उइथ माने केरेक्टार आरोखि केरेक्टारजों लोगोसे माने सिनारिखौ लाफानाय लं शट खालै केरेक्टारल' माने आफाथालानिफ्राय थिखिनिसिम आफाथालानिफ्राय माने खर'सिम आरोखि बेखौ बुङो जोङो लं शट नेक्स्ट फैबाय मिड लं शट माने हान्थुनिफ्राय गोसोआव लाखिदो हान्थुनिफ्राय खर' थिखिनिसिम माने 1 इंसि सायाव आरोखि खर'निफ्राय जेन खर'आ दानजाया बेखौ मिड लं शट होनो बेफोरबो माने खोथा बाथ्रा रायज्लायनायाव डायलग्स होनायफोराव दरखार जायो आरो ओमफ्राय मिड शटआव बांसिन जों सिरियालफोराव नुयो मिड शटआव बांसिन माने डायलग्स होयो आरोखि डायलग्स माने खोथाफोरखौ बुङो आं नोंखौ मोजां मोनो ओरै होननानै बेफोर सोदोबफोरखौ माने मिड शटआव बांसिन बुङो आरोखि मिड शटआव रायज्लायनाय खोथाया बांसिन जायो बेखौ बुंदों आरोखि मिड क्लज शट गासै गोदोनानिफ्राय खर'सासिम बेखौ मा बुङो मिड क्लज शट गोदोनानिफ्राय नैबेनिफ्राय माने बेसिम थालानि इसे सायाव आरो इसे आधा इंसि सायाव बेखौ मा बुङो मिड क्लज शट मोखांखोल' नैबेनिफ्राय गुनथिथ्रिनिफ्राय माने खर'सिम बेखौ मा बुङो क्लज शट बिग क्लज शट खखाबनि इसे सानिफ्राय आरो गुस्थि नैबे गुस्थि फारनिफ्राय माने खाफालसिम नैबे खाफालसिम आरोखि जेनेबा सिन्दुरखौ जेराव फोनो बिसिम ओमफ्राय बिनि सानिखौ नाङा बेखौ मा बुङो बिग क्लज शट गोसोआव लाखिदै फंबाय माने केमेरामोन उन्दै दावगाफुनाय केमेरामोन आरो डाइरेक्टरफ्रा एक्सट्रिम क्लज शट खालि मेगन एबा गुसथिखौल' मेगन फारसे हयथ' गुसुथिल' गन्थङाबो गैया खालि गुसुथिल' बेखौ मा बुङो एक्सट्रिम क्लज शट दा बेफोरखौ बहा बाहायो बेखौ आङो लासै बुंलांजोबगोन दा आं ओरैनोबो एसे बुंखाना दोननोसै एक्सट्रिम लं शटखौ जों बाहायो उइथ लकेशन लं शटखौ बाहायो जों केरेक्टारखौ जुन्था गानदोंना गानाखै आर्टिस्टआ जुन्थानिफ्राय
थुफिसिम माने थुफिखौबो लाजोब्बाय आरो थुफि गानदोबा बेखौ मा होनो लं शट मिड लं शट माने हान्थुनिफ्राय ओरैहाय बिदिनो थांबाय आरोखि दा एक्सप्रेसनफ्रावथ' नों लं शट लाबा जाया नङा होमबा बेखौ नोङो मा लानांगोन मिड क्लस शट लानांगोन हयथ' क्लस शट लानांगोन हयथ' रागा जोंदों मानसिया बिराद मेगना गिदिर गिदिर जालायदों अब्ला मा खालामनांगोन नों एक्सट्रिम क्लस शट दानिया फिल्मा बोरै जायो बेखौ नोंथांमोना मोनथिबाय माने फिल्म मोनसेया सिक्वेन्सआ सिननिफ्राय जायो सिना शट्सनिफ्राय जायो शट्सआ बोरै जायो एस पार केमेरामेन डिअपि डाइरेक्टर अफ फट'ग्राफि बे बिराद गोरों मानसिखौ लाखानांगौलै केमेरामेनखौ गोरों मानसिखौ लाखानांगौ दा नोंथांमोना आङो मोनसे फिल्मा बोरै जायो बेखौ बुंबाय प्रडाक्सनखौथ' बुंखाबाय आरो दङ प्रडाक्सननि सायाव मेरला सावरायनो गोनां एसे बुंबावनो हागोन नामा आं सानदों आरो दा एसे बुंबावनोसै लावलांगोन आरोखि बेखौ आं सुंथाबै बुंगोन बेसेबां बाहागोनि थायो फिल्म मोनसेया बेसेबां बाहागोनि थायो टेकनिकेल आरो क्रिएटिभ टेकनिकेलाव मा थायो इमालसन सेलुलाइट ओमफ्राय फिल्म रिल थायो क्रिएटिभआव मा थायो भिजुएल मिन्स भिडिअ अडिअ साउन्ड थागोन जों लोगोसे ओंथि गोनां सावगारिखौ मा बुङो फिल्म बेफोर गासैबो ओंथि गोनां सावगारिखौनो जों फिल्म बुङो फिल्मखौनो सावगारि बुङो जेनेबा फिल्मा मोननै रोखोमनि थायो गोसोआव लाखि एसे गोलाव जानोसै गोसोआव लानो हागोन ना मिथिया आं उनाव बुंगोन फिल्मा मोननै रोखोमनि थायो फिक्सन एन्ड नन फिक्सन माने इमाजिनारि बानायनाय स्ट'रि माने बेखौ मा बुङो फिचार फिल्म फिक्सन बियो फिक्सन माने इमाजिनारि बानायनाय स्ट'रि माने स्ट'रिखौ बानायबाय आरोखि ओरैहाय माने सोरनिबा घटनाखौ माने एसे इमाजिन खालामनानै बानायबाय बेखौ मा बुङो फिचार फिल्मा जाबाय मोननै बाहागो कमार्शियेल एन्ड आर्ट फिल्म दा कमार्शियेल फिल्माव मा थायो जायखौ जोङो 2 एबा 2.30 घन्टा नायो बेफोर जाबाय फिक्सनाव मा थायो फिक्सनाव थायो टिभि सिरियेल मिउजिक भिडिअ आरो एडभार्टाइजमेन्ट वेब सिरिज शर्ट फिल्म बेफोर जाबाय फिक्सनाव गोलैयो इमाजिन खालामनाय माने बानायनाय बेखौ मा बुङो फिक्सन नन फिक्सना जाबाय ट्रु सैथोआ बबेखौ बुङो निउसफोरा सैथो ओमफ्राय डकुमेन्टारि बेफोरो सैथो सोरबा जुनारनि सायाव बानायदों हाग्रामायाव थांनानै डकुमेन्टारि बानायदों बेफोर सैथो बेखौ मा होनो नन फिक्सन दाना नोंथांमोना फिल्मा बेसेबां बाहागोनि आरो फिल्मा बोरै जायो बेफोरखौ मोनथिबाय दा बे भिडिअखौ नोंथांमोना लासै जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै नायब्ला बुजिगोन आरोखि थ' बिदिब्ला दिनै आङो एसेयावनो फोजोबबाय फिक्सन आरो नन फिक्सनाव जोंनि रायज्लायनाया जोबना थाहैबाय बिनि उनाव मा फैयो आं जायखौ रोंना फैगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन आं माने साइन्सआव जेरै दङ माने भिजुवेलनि साइन्सआव फिल्मनि साइन्सआव जेरै दङ बेखौ नोंथांमोननो बुंदों आं बानायनानै बुङाखै आंखौ मोनसे इनस्टिटिउटनि प्रफेसारा फोरोंदों बे फोरोंनायखौ आं लिरना लाबोदों लिरनायखौ आङो नायहै नोंथांमोननो फोरोंदों थ' जाय गोसो गुदुं बिथांमोनखौ आं जोबजासिम नायनो खावलायनानै आंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि